थामफोराव माखासे होनाय जागोन बेहाय एटलिस्ट 1200निबो बारा दङ बेयो 4 लाख बयबो मोननाय जागोन बेयाव चेक राननाय जागोन थारैनो बेयो मोनसे जोबोद मोजां प्रग्राम आरो बे मेगा प्रग्राम बेखौ लानानै आं गोजोननाय मोनदों आरो जोंनि जेनाखि अफिसियेलि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ दिनै मुस्रि बा जोंनि आसामनि CM चिफ मिनिस्टार बिथांनि खोथा बायदियै दिनै मावजानाय जादों आरो जोंनि जेनाखि बिटिआरनि चिफ सारनि नाजानायाव बा जोंनि गासै दैदेनगिरिनि नाजानायाव दिनै बे जादों जों बेखौहाय दिनैहाय बुंनो हागोन आरो बेनि सायाव जों गोजोननाय दं माखासे बेबायदिनो माखासे मानसिफ्रा बेनि सायाव गोजोननाय गैया मा गैया बे बाथ्राया बे पार्सनेल खोथा खिन्थु एस ए होल NDP एस ए लिडार हिसाबै दिनै आं more than 2000नि मानसिखौ आं दिनै रिहेबिलिट खालामजेननो हाबाय बेनि सायाव आं गोजोननाय दं थ' मालाया पार्सनेलि गोजोननाय दं गैया आं बेखौ बुंनो थाङा गोजोनाबा मा गोजोनाखै बेहा गावनोनो एन्सारा गावनावनो थागोन थ' जेखि जाया मानो दिनै मेक्सिमाम मानसियानो दिनै बेवहाय रिहेबिलिटेट जागोन बेयाव मानो गोजोननाय गैया जानो थ' जेखि जाया मानो मानसिफ्रा बुंबाय थाथों मानसिफ्रा बुंनाया बियो जेबो मिनिंलेस जागोन गाबोन नोंथांमोना नुगोन आरो जों जयैनो सावरायबावगोन गाबोन बेवहाय एकदम स' मानसिफ्रा बेयाव फैगोन आरो जों बिथांमोननि मोखांखौ एसेब्लाबो जों गोजोङै बा रंजानाय मोखांखौ जों नुनो मोनगोनखौ जों बेनिफ्रायनो हमनो हागोन जे बिथांमोना गोजोनदों जोंनि माखासे लेंगुवेजखौ जोंनि महर मोखांफ्राबो खोन्थायो जों गाबोन नुगोन नोंथांमोना निस्सय गोजोनदों मानोना आरोबाव जोंनि गेजेराव माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लानानै जेरै आसाम पुलिसाव दाख्लैगाव केबिनेट डिसिसनावहाय फाइनाल जाबाय जे आसाम पुलिसनि थाखायबो आरोबाव बेयाव मेला बायदि रिक्रुइट खालामनाय जागोन अब्ला वाइ नट बेयाव जोङो बाहागो लानानै सोरबा मोनोब्ला मानो गोजोना जानो गोजोनगोन निस्सय बे जायफ्रा गोजोना बुंदों बे पार्सनेल खोथा बेवहाय जोंनि रायजो राजा सापर्ट गैया आरो जोंनि इन्टेलेक्सुयेल सापर्ट गैया आरो जोंनि जेनोखि आन्डारग्राउन्डनि एक्स आन्डारग्राउन्डनि लिडारफोर बेवहाय जोंहा बिसोरनि सायावहाय गोजोन बे बेक्तिगत खोथा थालांनायफोरनि खामानिया जागासिनो दङ मैयासो आं ADGP SP स्पेशल ब्रान्च हिरेन सारजों रायलायनानै फैदों जेब्लानो दाख्लै डिक्लेयार खालामदों बे समावनो आं थांनानै कल खालामनानै गावगा डाइरेक्टलि लिंहरनाय जादों बे समाव टेबोलाव जों रायलायदों मोजाङैनो जेनोखि थाबोनाय बे थाबोनायखौ बावैसोनि उनावनो बेखौहाय होनाय जागोन आरो बेयो बेबायदिनो आरोबाव मोनसे प्रग्राम बानायनाय जागोन बे प्रग्रामनि दारै बेखौ होनाय जागोन दा जोंनि गेजेराव बे थालांनाय थाबोनाय बेनि सायाव लानानै माखासे एम्फौ जादों खर'आव आसा बे 1 मास 2 मास नेनाया मा खोथा दङ माइ गायनोबाबो नों 2 मास अखा हायाबा नेखानांगोन थ' बेबायदि हिसाबै जोङो मावदों लिडारफ्रा जेसेबां खस्थ' खालामनानै मावदों बेखौ दिनै गाहाय थाखोनि मानसिफ्रा मिन्थिया गासैबो मोनजानो लुबैयो नंगौ थिग जों बुंदों मोनगोन आरो जोंनि दानिखि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो गोख्रों रावजों बुंदों जे जेसेबांखिनि NDP दङ बिथांमोनखौ रिहेबिलिटेट खालामनाय जागोन आरो बिनि थाखाय थख' बाजेटबो खालामखाबाय अब्ला जों वायनो मानो फोथायनो हाया बेनिखायनो जों दिनै नुदों मैया दाखालिबो माखासे मानसिफ्रा मालायनि खोथा लानानै हयथ' सोरबा पलिटिकेल एंगेलजों माबा मोनसे इन्सपिरेसन होनानै बेबायदि गन्डगल खालामनायनि मोनसे सृष्टि खालामदों जानो हागौ खिन्थु जों नुबाय थादों माखासे मानसिफ्रा बेजों जों गोजोना बेजों जों थांनानै थाया होननाय बाथ्रा मानसिफोराबो जानो हागौ आंनि सन्देहआव दा बेनिखायनो जोङो बेखौ साबधान लानांगोन जोंनि समाजाव आरोबाव जों गन्डगलखौ लुबैया जों रिहेबिलिट जाजानायखौ लुबैयो सोरबा सासे सेंग्राया बेवहाय थाखा मोननानै एटलिस्ट मानसि जायोब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन सोरबाया एसेल' सहाय नांगौ बेवहाय जुदि बेखौ सहाय होनानै गभर्नमेन्टआ जौगाहोनो हायोब्ला बे जोंनिनो धोन जोङो क्रर सोरबा माबा मोनसे मावनानै क्रर जानायखौ जोङो मेगनबो साजाया जोङो मेगन सानाय गैया समाजाव बिथांमोना जाथों माहाजोन जाथों माबा मोनसे लाइफआव एस्टाब्लिश जाथों जों बेखौसो लुबैयो जाहाथे जोंनि समाजा बिसोरनिफ्राय आरोबाव फिन खामानि मोननानै थांनानै थानो हायो सोरबा सासे मानसिया जौगानो थांगासिनो दं माबा मोनसे 4 लाख मोननानै बेजोंनो थांनानै थानायनि लामायाव फैगासिनो दं बेखौ माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स होननानै बुंगोन आं एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बिसोरो बे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स खाराब माइना थायोब्ला जोंनि समाजा बोरै जौगानो
इनकारेजसो होनांगौ दा नोंथांमोना मोजां जाबाय धर्ज हम ओरै बिदिसो बुंनांगौ दिनै थुनजुलायनानै मोनसे समाजखौ दिनै बायफ्लेहोनो नागिरनाया बे एन्टि ससियेल एलिमेन्ट बे कारापसनाव गोग्लैगोन वान अफ द कारापसन अफ द माइन्ड बेखायनो जोङो आं समाजखौ खावलायदों जे जों समाजखौ दानोब्ला मा नांगोन जोंनो पिसफुल मोनसे परिबेस नांगोन आरो घटना बा जाथायखौ बुजिनांगोन जों मा मावनो नागिरदों बा बेखौ सापर्ट खालामनांगोन अब्लासो समाजा मोजां फैगोन कासिकत्रा दालाइसा आफादजों ज' लाफानानै दिनै बे कनफारेन्सखौ खुंनाय मेलाव आंखौ बुंथिगिरि हिसाबै लिंहरदों आं जोबोर गोजोननाय मोन्दों नंगौ जों जारिमिनखौ नायोब्ला नुबोयो जे एबसुआ अल बड' स्टुडेन्ट इउनियना जोंनि फरायसानि थाखाय गोबां खामानि मावबोदों जों बेखौ बाख्नायनांगोन जेरैखि सानथौ सानस्रि जों बेखौ बाख्नायनांगोन दा मोनसे खोथाया बेबो बिथांमोना नट अनलि सोलोंथाइनि बेलायावल' नुबोआखै दिनै जों बर'खौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि बेलायाव ओरै माखासे मुभमेन्टनि बेलायावबो बिथांमोना इनभल्भ खालामबोनानै गावसोरखौनो सेक्रिफाइस खालामनानै मावफानानै दिनैहाय खांबोदों थ' बेयो जोबोर बाख्नायजाथाव दिनै जों मिथिनो मोनो दिनै बा बुजिनो हायो दे एबसु आरो एनडिपिनि मोननैनि गेजेराव दिनै थांनाय 27 तारिख जानुवारि 2020 आव जों मोनसे गोजोन गोरोबथा खालामनो हादों दा बे जोंनि बर'नि मोनसे एचिभमेन्ट जों बेखौ बुंनांगोन दा जों एबसु अल बड' स्टुडेन्टनि बिहोमाया अबदाना खम नङा बेनि थाखाय आं दिनै बेयाव बुंथिगिरि हिसाबै दिनै आंखौ लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंहा मा साननाय दङ आरो आंहा मा दिनै समाजाव दिनै मा सोलोंथाइनि बेलायावहाय बुंफोरनांगौ दं आं दिनै बुंफोरनो मोनसे प्लेटफर्म मोन्दों बेयो आंनि थाखाय बाख्नायजाथाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जों ससाइटिखौ बोखांनानै लाना थाङोब्ला जोङो इडुकेसना गोनांथि दं सोलोंथाइया गोनांथि दं सोलोंथाइ गैयाब्ला जोंनि समाजा थाना बेनिखायनो जों अल राउन्ड दा जोंनि गेजेरावहाय सान्थि परिबेस फैबाय बे सान्थि परिबेस फैनायाव जोङो अल राउन्ड जोङो दाफुंनांगोन इडुकेसनावनो जा गेलेनायावनो जा कालसारावनो जा माबा मोनसे पलिटिक्सआवनो जा जोङो मोनसे रोदा सुनांसिगोन दायो दा आं दहाय बुंनाय बायदिया बेनो जों गावजों गाव मानो माबा अपदस्थ होलायनानै सासेखौ गाज्रि बुंनानै दिनै मानो हमथालायबाय थानो दिनैनि जुगा कम्पिटिसन जुग इडुकेसननि जुग सोलोंथाइनि जुग गथ'फोरखौ मोजां सम होनायनि दिनै फोरोंनायनि मोनसे सम फैबाय बै समा खासिबिसि समा थांबाय दिनै सान्थि परिबेस फैबाय जाहाथे बे समाव जोङो सोलोंथाइखौ आरोबाव गोख्रोङै आरो आवगायनानै लानानै थांनो हागोनखौ आं नुदों आरो बे जोंनि जेनाखि फरायसा आफाद बिथांमोननि गेजेरजों जोंनि समाजाव सोलोंथाइखौ गोख्रोङै आरोबाव रोदा सुनो हाबावगोन आं बेखौहाय मिजिंथिदों